Kekanra madam. Sanandra madam. Adit sir. Ompray twinkle magari nang da jana deh. Hah? Moja nang dong. Keka gotaw menda. Mendira? Oh maba mandeng bina mamale Susitra, Miss Susitra magari nang deh. Gotaw nang deh. Ini para jinane madam sasi jirena deh ucing. Manam? Priyanka, Miss Priyanka Chopra magari nang deh. Mojang. Indra? Mojang dah. Ompray jing fैदों जोंना क्लास 10 नि या जोंना मानदों माया श्री दैमारि मा बे माया मागोन आं स्पीच एसे in front of camera ओमफ्राय जोंना बे सुस्मिता आइ उनथि नोङो उनथि मा बे नामा सुस्मिता पार्वती पूजा रिजाल्ट मागोरै खालामगोन पूजा बुं एसे रिजाल्टआ मागोरै खालामगोन मेट्रिकआव मिथिया माने माबा गैया एम गैया जेबो ओमफ्राय नै जोंना मिस पल्लबी बे पल्लबी मागोरै खालामो रिजाल्टखौ बुं मोजां बेसेबां पार्सेन्ट मा स्कुलाव फरायो नोङो गसराय सेकेन्डारि ओमफ्राय बिउटियाबो दा गसराय सेकेन्डारि ओमफ्राय गोरलै सलुसन कचिं सेन्टाराव फैना मागोन नांदो मोजां नांदो बुजिना बुजियाखै मेथ्सखौ बुजिदों एसे हेब्रा ओमफ्राय दे बरनालि बुं दिननि दिनखौ मागोन नांदो दे स्पिच दिला एसे दे बुं मोजां ओमफ्राय टिउसन खालामनो मागोन नांदो ओमफ्राय जेबोथ' प्रब्लेम गैया सेन्टाराव थेंक इउ एबार जोंनिया नैबे जोंनिया जिबि सर दे मा सान दे बुं माबा मोनसे हा मोजां नाङाखै फैना बार्थडेआव हेपि बार्थडे गोरलै सलुसननि नांदों थ' ओमफ्राय नैबे जोंनिया सासे सार सत्य मा लिरमोनलै सत्य बर' थ' बिथाङाबो बिटेक खालामनाय ओमफ्राय जोंनिया नै प्रसन दङ प्रसन एसे जोंनि क्लास 10 नि स्टुडेन्ट रेनबो इंलिश मिडियामनि थ' ओमफ्राय नैबे जोंनिया सार आदित सार मिस्टार आदित सार बे जाबाय जोंना इंलिशनि टिचार इंलिश फोरोंहोयो आरोना बे जोंना ओमफ्राय ओथिं दिबि फैदों दिबिकानिया मिस दिबिका एसे हाल्ला खालामो गथ'आ टिउसनाव ओमफ्राय दा हाल्ला खालामोबा दा दे बुंदो दिनै हाल्ला एसे सिख्रावना बुंदो मागोन नांदो मोजां नांदो ओमफ्राय मागोदै रिजाल्ट मागोदै खालामगोन नाजानोसै ओमफ्राय एग्जाम जानांगौना जानाङा जानांगौ औ दे मोजां आरोना ओमफ्राय सेन्टारनि सायाव मा होनगोन गोरलै सलुसननि सायाव मास्टारफोरा मागोदै क्लासफोरा मागोदै मोजाङानो आरोना थ' मोजां नांदो आरोना बाखि दिनाव ओमफ्राय नैबे जोंनिया सारा जोंनिया बुजागासिनो नैबे जाबाय जोंनिया केमेस्ट्रि लायो ओमफ्राय बिल' क्लास 10 खौ साइन्स लायो आरोना ओमफ्राय इंलिश ग्रामारखौ मालाबा लाफानो हायो थ' दा सेन्टारनि सायाव मा होनगोन नोंथाङा औ एसे बुंनो हादो आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनि गरेस्वर ओनसोलाव दङ आरो बे जाबाय नियार रेनबो एन्ड गरेस्वर मार्केटनि सेराव दङ सोरबाफोर जुदि कन्टेक्ट खालामोबा स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ प्लास बे लामायाव मोनसे पस्टार होनाय दङ बेखौ नायना खबर लानो हागोन ओमफ्राय मा साबजेक्ट होनाय जायो दा जोङो थाखो बे 1 निफ्राय थाखो 10 आव लागै होनाय जायो ओमफ्राय अनगायैबो जोङो साइन्सनि ओइचएस खौ पास खालामनाय जायो दासिम क्लासा कन्टिनिउ सोलिगासिनो दं बेखिनि आरो सोरबाफोर गोसो गुदुं फरायसाफोरा कन्टेक्ट खालामहरनो हागोन अबियासलि बिदिनो दिनै हेपि बार्थडे गोरलै सलुसननि जा सेकेन्ड एनिभार्सारि बार्थडेआ दिनै बिदिनो जोंनिया जोबसिगोन आरोना
मोसादे आगैमोन सनाथि रुफाथि मोसादे आगैमोन मोनबारि बिबारि सेरजा सिफुंनि हे रैसुमै देंखोजों खाम जथा जाबख्रिंनि हे रैसुमै देंखोजों बायदेमलाय सिदेमलाय बागुरुम बागुरुम ओइ सनाथि रुफाथि ओइ मोनबारि बिबारिमोन ओइ सनाथि रुफाथि हे मोनबारि बिबारिमोन गारना रंजादो मोसादो दुखु दाहा मोनसा मोनसि ज्राब बावगारदो मावनाय दांनाय ज्राब गारना रंजादो मोसादो दुखु दाहा मोनसा मोनसि ज्राब बावगारदो रंजादो मोसादो बयबो गोसो होसारना बैसागु बोथोरनि बयबो गोसो होसारना रंजादो मोसादो बयबो गोसो होसारना बैसागु बोथोरनि बयबो गोसो होसारना खाम सिफुं सेरजा जथा स्रिं स्रिं जाबख्रिं समायफैदों सोमखोर जोंनि बर' गामिया खाम सिफुं सेरजा जथा स्रिं स्रिं जाबख्रिं समायफैदों सोमखोर जोंनि बर' गामिया रंजादो मोसादो बयबो गोसो होसारना बैसागु बोथोरनि बयबो गोसो होसारना रंजादो मोसादो बयबो गोसो होसारना बैसागु बोथोरनि बयबो गोसो होसारना सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो खामसालियाव आलायनाय आयनाखौ नायब्ला नोंखौ सेनोसै आंनि फाग्ला मेगना इन्जुराव आलायनाय केलेन्डाराव नायखोब्ला नोंखौ सेनोसै आंनि जावलिया नोजोरा शनिबार ना रबिबार 1 तारिख ना 2 तारिख फागुन मास ना चैत्र मास आसार मास ना सावन मास जेबो नुला
जावले जाखांफैयो नोंनिल' गावदां महरा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो दाबादियाव नों बोरैबा आंखौ नेवसिब्ला दाबादियाव नों बोरैबा ब्रेकआप खालामब्ला हां मा सुरै सुरै मिस कल हरै हरै गाबबाय थागोन सना आं गुंग्राय सेलेखा गलायनाय बिमा बुरखाय फैयोब्ला ओंखाम जानो थिनोब्ला गोरखो गोरखो गाबनानै मेगनाव मोदै लानानै खोन्थागोन आं जोंनि घटना सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो